मानगोनां जोंनि दतमा ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि सार खामाव आङो जोंनिनो 8 नं दतमा बियाबनि बिजाथि मानगोनां मुसे जतेन्द्र सार बिथांखौ आङो सुंद' बिबुंथि लाखिनानै जोंनि बे मावफुंखौ बेखेवनो आं बिथांखौ गुरैयै खावलायबाय। Gosai Nisina Primary Committee UPPL saikutini jai mau bekumai habapari be habapari nujapina hanai ini Dotma Block Committee ni